জরালে লাইখা দেবা মুকুমু কথমা চাখা উফি লাখা জরালে লাইখা বেবা মুকুমু কথমা চাখা সেরে সাগানানি কত থাংবাইখা বাইথা নি আ sini takhok rojo kishor khimani nukhungo sung thaika bini khana 13 din gai chung tipromotha ngoi sini korbo sub division bobagrani daji mumbai chung joto jagano thango gai chung tini orobo sopaijak sini rojo kishor khimani nukhungo bini bihik bini cherai rokbo kriko gai boroni nukhungo hanya खानायाव बर'नि मागो बाजार ओमफ्राय अबने दै बर'नो माइरं 50 केजि दै रुफाइका ओमफ्राय दाइल रक ओमफ्राय किसा अमरक माखरके बर'नो चुबाचुक खाइफाइका ओमफ्राय चिनि लगे फाइस बाजार और सिनियर लिडार चिनि सप्तम जमातिया दै दुई चेयरमैन भूपेश देवबर्मा ते हरि त्रिपुरा ते चिनि लगे फाइजाक और परेन त्रिपुरा ते चिनि हालबान त्रिपुरा पुष्पराय त्रिपुरा सह ते चिनि दाम मनसै बाबु फाइस फाइजाक ओमफ्राय एक्चुअली तिनि जों किसा सालबो थांगा जोंबो गोबां मा जागा यां मा खामानि बागै बे जों हरनो सफाइया ओमफ्राय जों जे सुं माने जों बर'नो याफार फाइया हाइफानो बुखा ताबायथों जों बरं लगिनो तंगो आगिबो तंगो जों ताबुबो तंगो थांनाय सालावबो बरंनि अर नग बायखा जों आफोरबो बरं गाना फाइबो जाफाइखा ताबुबो हायनो बिनि बुसाय असंसनि याकारि थांमनि बागै गे जों हाइफानो जों मिया फाइनान कक्टमन इनके मिया के फाइमेले मिया बसिनि प्रोग्राम तंगो गे तिनिबो फुंगो फाइनान तिनिबो सिनि मीटिंग तंलाय मानि बागै बदफानो जों किसा सालथांगा आंग्लेरि थांगा कारण तानिके करबो खामानि बागै गे जों सालथांगा असंनो सावै आं नारनाय जों हामसानि बिसिंतैनो तिनि बोबागारानि हामजागोनि बिसिंतैनो जों तिनि जत इउनिटि हाइकेनो जों सुराव जागाया जों प्रतिति जागानो जों चुबाचुक खाइ दंगो गे हामबाय दनाय आं सिनि एमएलए चिनि सन्जय मानिक बिनि दै चिनि प्रेसिडेन्ट हिरन मैत्रिफोरानोबो आं हामबाय दनाय कारण बरक नाय तंमानि बागिनो जों बिनि असुगरा जों जत जागानो काबारि खाइ दं असुनो साय आं नार कुमै नंबो थाइजा थाया असाबे आं साबे साथा साथा द একটা